Đây guys, नै जोङो दायो ओरैबायदि जायगायाव फैदो फरेस्ट रिजार्भ सिङाव आरो फरेस्ट रिजार्भ सिंनि बियो फुख्रि दं बेयाव हाग्रा गेजेराव आरो फुख्रि बियो मिसामारि फरेस्ट बे रिजार्भ गेजेराव दं आरो जों दायो बे फरेस्टफोरनि फुख्रि ओमफ्राय ओरैबो दङ फुख्रि दङ बे हाग्रा गोजा आरो हाग्रा जोङो दा बेयाव फैदो आरो दा ओमफ्राय हाग्रा सिं थांफिननाय जागोन आरो जोङो दा फुख्रि बिराद ना दङ गिदिर गिदिर ना दंथारो दा बे फुख्रिखौ मानसिफ्रा जानला मोनला फैनो होआ आरो फैनो हाया मोना आरो बेयाव जोङो बेयाव माबानानै फैबाय नायनो थांनो होननानै फैनाय जाबाय आरो दे खिथु सुना लालाय बेयावनो हाग्रा सिङावनो नङाबा बाहेराव थांथार नै जोंना आरोबाव हाजो सिङावनो मोजांथार जायगायालाय एकदम मोसौफ्रा फैलाबायथारो आरो गामिया गोजानथार एकदम गोजानावसो गामिया जोङो बे फुख्रियावनो दं आरो ना गिदिर गिदिरथार दङ नाखौ नुथ'वाखै नुयो आरो नुनायालाय थांसै मैदेरबो ओंखारो बेहाय मैदेरबो फैयो मैदेरबो ओंखारो आरो बेयाव जानला मोनला थाजाया साटका होजोबनाय दङ एकदमबारे बाउन्डारि साटका होनाय दङ आरो जों माबायदि हाजो सिं थागोन दा नायबानो जाबाय दसे थानानै बबाव थायो मैदेरा है थाया बेयाव बैयाव खुसिया मोनगोन नालाय बैयाव ना बैयाव खुसिया मोनो खुसिया मोनगोन दा मा फुख्रि होनो बेखौ मा फुख्रि होनो बेखौ गाबुरु फुख्रि होनो गाबुरु फुख्रि गाबुरु जिङाव थानाय नालाय जानला मोनला दंफांफोर हानो मोना आरो बेयाव बिराद गिदिर गिदिर दंफां दङ जिख्रि दामि दामि मनसुन तितासाप जायनो हायो नुबाथाय डाइरेक्ट इनकाउन्टार खालामखागोन आरो फरेस्टफोरा एबार हाजो गाखोबाय जोङो हाजो गाखो बारसिगोन आरो हाजोआ एसे गोजौआनो मानखोगासिनो दं आरो जों हाजोखौ एसे भितराव आरो मैदेरफोर फैबाबो होसोबाबो खारस्लाबनो हानाय नङा आरो बेहाय ओरैबायदि डेन्जार जायगा एकदम हाग्रा गोजा थांगासिनो दङ जों दा मेन लामाथिं थांगासिनो दं आरो फरेस्टफोरा नुबाथाय सोङो आरो मा मावफैदो नोंसोरो होननांबानो बेरायनो फैदो ब्लक खालामफैदो होनबानो जेबो होना हाग्रा सिं एकदम हाग्रा गोजा दोनथ'नोसै